देग्लाय लकेल दाउसो जागोन नै निउ इयारनिया जगार जाजोब्बाय मालाबानो सावखांबाय आं सिखारना फैगौ मानि माबाजोब्बाय नै देग्लायनि माबायसो दङ 20तासो दङ माहाजोन जाथारबायना गामिया लकेल दाउसो जागोन देग्लाय लकेलसो जायो अमाखौ बेसे जायो अरिजिनेलखा बयलार नङा लकेलसो गोथाङा नुबा खिथागौमोन नोंनो गैया सौफैस्लाबासै आं औ ओरैजाय दंबावो मासे फुगासिनो दं बाल्थिं गंथामनि दै रानदों बेयाव दायो गोदानांसिगौल' दाउ फुनोबो रोङा नामा नैबे बक्कायालाय नै जामाल नुवाखै लांदां जेबो गैलाबो नै गोरोंनाय फुबायाखै दानजोंलाया गैया टिटुला फांनांगौ बियो गावब्राया बोरै जानो सावो लांनांसिगोन जाबाय सेप्तेम्बराव थांसिगोन 2024 खौ बरायनानै 2023 खौ बिदाय होसिगोन 2024 खौ माजों बरायगोन लकेल दाउजों दाना सावख्रेमनाय सावदो जेथा फेथा एसे मोजांहां मोजाङै गोदानाया आक्रमण जाहांबाय गोदाहांबाय नोंखौलाय समायखायोना थाबलाय लाव दुम होननानै दोनगोनांगौरा ना मा नोंथां गुड मर्निं लोगोफोर हेपि निउ इयार टु अल अफ इउ दायो गोदान बोसोरनि पिकनिक जानो ओंखारबाय आरोना जोङो नै जय साथजों आंजों गामिनि सेंग्राफोरजों पिकनिक जाहैगोन ओमफ्राय दा जोङो रेडि जाखाबाय ओंखारबायबो नै ओमफ्राय दा फैबाय आरोना बैयाव माखासे लोगोफ्रा रेडि खालामगासिनो दङ रेडि जाजोब्बाय नै बेयावहाय बन बायदिसिना दा जानांसिगौल' माया बनफ्रा जाजोब्बाय नै बेयावहाय जगार बगार गासिबो थिग थाक दायो थांनांसिगौल' Kita jangan sama banggal dongbu. Dari tinggal hang bayarnya boiler, dari tahu sirbai. Jak mana sih mana sih? Hang naik apa hari biawda. Tapi jak mana beri mengas doang. Nadlun bawa baca siapa nih? Dari tinggal hang naik. Dia tahu sirnai. Mana bila lokal daun? Lokal daun ni mixer usiun biar. Mixer ah? Kaiting kangkong bibu bilan deh. Murah nasi. Orijaya siapa piknik aja. Orijaya be pergi mana nazing intri kamnya. Mereka orijaya piknik jet cingbe. Mereka nazing nabi ohai. संनाय बा इसिना जाग्राफ्रा जाबायानो सफैनायखौ भिडिअ लानो मोनासै एसे प्रब्लेम जानानै नै ओरैजाय जाबथिंनाय गोजा गासिबो दामनाय गोदान आदब बानलु बाथोन देनाया आलौनायनिफ्राय बासायनायनि जों गामियाव साब्रैल' सिख्लाफोर बैथिं सासे निउ इयार पिकनिक जाग्राफोर बिसोरो
photoshoot season. Ya, Oh, mixer. mixer nama bieu. Deglani bedorफोरखौ एसे introduction होदो. मारै जाखो बेदरफ्रा देग्लाय? देग्लाय बेदरा मामोनलाय जोंना? लकेल ना माहाजोन जाबायलै जों गामिया लकेल दाउ गोजा नै जाहैबाय मिक्सार Mixer, local daunनि ओरैबायदि heavy. एवनायाथ' एसे मोजाङैनो एवखाबाय जानांसिगौल' आरो बेलेखा मालायनिया बेलेग जोंना बेलेग खालि मोसानाय जागायजेननायनिफ्राय दासिम जाग्राफ्रा नै सत्रं रिभार लागाव गोग्गोम होखानांगौ दिनै एवग्राखौबो होनदो लकेल दाउ बेयो ओंखाम ओंख्रि जाखांजोब्बाय भिडिअ लानो गैया टाइमानो मोसानाय रंजानायजोंनो ओमफ्राय नै मानसिफ्राबो थांबाय लांदां जाजोबलायनायथिं जानाय दंमोन ना बिरादनो ओरैजाय लांदां जाजोब्बाय ओमफ्राय थांबाय माखासे गोबाङानो ओरैजाय सोरबा होगासिनो हाग्रा सिङावबो ओमफ्राय ओरैजाय थांबाय माखासेया गोबांनो जोंनाथ' एभ्रि इयार माबा जाखायोलै जोंनाबो सिफायबाय ओमफ्राय दा मोसानोसै जाखांजोबलायबाय मारै जादों ओंखामफ्रालाय बरिया माने एसे ओंखामा गोथां जादों आरो औ बारा गोथांबो नङा बारा माबाबो नङा गाज्रिद्रायबो नङा जाजानाय मिलायदों आरो ना बरिया नै माथो दादिना मोजां बुस्थुबो दङ औ After eating, always remember it to do. 너 붕치한 건데.